बरायबाय गासिखौबो। जों दिनै सोलोंगोन क्लास 10नि सानखान्थि सोंनाय बिदां 2.2, कुइसन नाम्बार 2। बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसे जौगानाय बिदाब गोबां दिहुन। जोंना मा होनदों? बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसे जौगानाय बिदाब गोबां दिहुन। जों मा खालामनांगौनो? नैबे होनानै दोननाय दाजाबगासै आरो सानजाबगासै, नैबे फार्स्टनिया मा जागोन? दाजाबगासै। आरो सेकेन्डनिया मा जागोन? सानजाबगासै। बे मोननैखौ होनानै दोननाय दङ। दाना जों बेखौ लानानै, बे मोननैखौ लानानै मा दिहुननांगौ? जौगानाय बिदाब गोबां दिहुननांगौ। जौगानाय बिदाब गोबां दिहुननोब्ला जोंहा फर्मुला मोनसे दङ। बे फर्मुलायानो जाहैबाय मा? एक्स स्कुवेर माइनास, बे मा जागोन? Alpha plus beta x plus alpha beta. बे जाहैबाय मा फर्मुला दै? X square minus alpha plus beta. Alpha plus beta माने मा जाखो? बे जाहैबाय मा? दाजाबगासै। एक्स प्लास आरो आल्फा बिटा, बे मा जागोन? सानजाबगासै। जेबो मान गैया बे गेजेराव, मा जेबो साइन गैया। साइन गैया माने मा जायो? बियो सानजाबगासै। नैबे x square minus alpha plus बिटाया मा जायो होन्दोंमोनलाय? दाजाबगासै। ओमफ्राय आल्फा बिटाया मा जायो? सानजाबगासै। नैबे होनानै दोननाया मा? दाजाबगासै। आरो मोनसेया मा? सानजाबगासै। दाना जोङो बे फर्मुलाखौ लानानै जोङो नैबे मोननै अनजिमाफोर होनानै दोननायनिखौ जोङो जौगानाय बिदाब गोबांखौ जोङो दिहुननोसै। दाना बेखौ दिहुननोब्ला नैबे गोजौआव लिरनोसै, नैबे दाजाबगासै आरो नैबे मा जायो? सानजाबगासै दै। बेखौ गोसोआव ला, फार्स्टनिया दाजाबगासै आरो सेकेन्डना मा? सानजाबगासै। दाना जों बेखौ सल्भ खालामनायाव जों मा मा लिरनांगोन? जों मोनथिगौदि, जों मा होनना मिथिगौ? नैबेखौ लिरनोसै फर्मुलाखौ। फर्मुलाया मा? X square minus alpha plus beta, बिनि उनाव मा थागोन? एक्स थागोन दै। आरो बिनि उनाव प्लास आल्फा बिटा। नैबे मा जायो होन्दोंमोनलाय? दाजाबगासै। नैबे मा जायो होन्दोंमोनलाय? सानजाबगासै। नैबे दाजाबगासैनि जायगायाव जों माखौ सोगोन? 1/4, बे दाजाबगासै होनानै दोननाय। नैबे आल्फा बिटानि जायगायाव जों माखौ सोगोन? माइनास वानखौ। बे सानजाबगासैनि माना मा? माइनास वान। दाना जोङो फर्मुला बायदि खारनोसै। एक्स स्कुवेर दङ, एक्स स्कुवेरखौ लिरदो। माइनास दङ, माइनासखौ लिरदो। आल्फा प्लास बिटा, जों माखौ लिरगोन होन्दोंमोनलाय? 1/4खौ। बेनि जायगायाव जों मा लिरखो? 1/4। मा दंफायो? एक्स दङ, एक्सखौ लिरदो। बिनि उनाव मा दङ? दाजाब दङ, दाजाबखौ लिरदो। बिनि उनाव मा दङ? आल्फा बिटा। आल्फा बिटा माने मामोनलाय? सानजाबगासै। सानजाबगासैनि माना बेसेबां? माइनास वान। बेयाव जोङो माइनास वानखौ जोङो लिरबाय। आरो मानो थाखाय ब्रेकेट होदों? बेयाव प्लास दंखायो अलरेडि फर्मुलानि, आरो बेयाव माइनास दङ। प्लासजों माइनासजों एखेबारे खेबसेनो थानो हाया। जों बेयाव मा लगायगोन? ब्रेकेटखौ होफानांगौ जागोन। आरो दाना जों बे ब्रेकेटखौ सिफायनोसै। ब्रेकेटखौ माबायदि सिफायगोन? बे प्लासजों माइनासखौ जों, प्लासजों माइनासजों मा जायो? माइनास जायोना। जों बेयाव माइनास लिरनोसै आरो प्लासखौ लिरला। होमबा एक्स स्कुवेर माइनास, दाना नैबेखौ एसे सल्भ खालामलांदिनि। नैबे गाहायाव मा दङ? से दङ दै। बे गाहायाव से दङ। नैबे एक्सआ मा? गोजौनि। सेया मा? गोजौनि। गोजौजों गोजौ सानजाबगोन, गाहायजों गाहाय सानजाबगोन। एक्स सानजाब सेजों मा जायो? एक्स जायो। 4 सानजाब सेजों मा जायो? 4 जायो। बेबायदि जागोन। आरो दाजाबजों दानख'जों मा जायो होन्दोंमोनलाय? दानख' जाबाय। मा दङ? से दङ। जोङो सेखौ लिरबाय। दाना बिनि गाहायाव मा दङ? से दङ। बिनि गाहायाव मा दङ? से दङ। एक्सनि गाहायाव मा दङ? 4 दङ। दाना जोङो बेयाव से दङ, बेयाव से दङ। दाना जों बेखौ मा लानोसै? एलसिएम लानांगौ दै। जुदि मोनसेयाव गोजौ गाहायावबो नाम्बार थायोब्ला, राननाय नाम्बार थायोब्ला, जोंहा एलसिएम लानांगौ गासिबो गाहायनिखौ। बेयाव से दङ, 4 दङ, से दङ। जों बेखौ माजों राननो हायो? 4जों राननो हायोना। बे से जाबाय, 4 सानजाब सेजों 4, आरो बेयाव से। होमबा जोंना एलसिएमा मा ओंखारखो? 4 ओंखारबाय। एलसिएमा माबायदि दिहुनखो? जों बिदि सानजाबलायनांगौ। आरो बेयाव से दं नालाय, जोङो सेखौथ' बेलेग अनजिमाजों राननो हाया, माथ्र सेजोंल' राननो हायो। बेयाव 4 दङ, 4खौ जोङो 4जों राननो हायो। से, बेयाव से दङ, सेखौ जोङो बेलेग अनजिमाजों राननो हाया। होमबा 4जों मा सानजाबब्ला आरो जों 4 मोनगोन? नैबे सेखौ सानजाबनांगोन। आरो 4 सानजाब सेजों 4, बेबायदि। दाना बे देरसिना मा जाखो? 4। माने गासिखौबो जों सानजाबनांगोन। 4 सानजाब से 4। बे गासिखौबो सानजाबा जों मा मोनगोन? 4खौनो मोनजोबगोन। आरो बेयाव जों मा लिरनोसै? ब्रै लिरनोसै। दाना बे गाहायाव मा दङ? से दङ। सेजों मा सानजाब्ला जों ब्रै मोनगोन? बेखौ बिदि लादो। सेजों जों मा सानजाब्ला ब्रै मोनगोन? ब्रै सानजाबनांगोन। से सानजाब ब्रैजों जों मा जायो? ब्रै जायो। दाना नैबे सेनि गोजौआव मा दङ? एक्स स्कुवेर दङ। नैबे राननानै मोननाय एक्स स्कुवेरजों सानजाबदो। ब्रै सानजाब एक्स स्कुवेरजों मा जायो? ब्रै एक्स स्कुवेर, नङा होमबा? जों बेखौ लिरनोसै, ब्रै एक्स स्कुवेर। बेयाव माइनास दङ, माइनासखौ लिरदो। बेयाव मा दङ? ब्रै दङ। ब्रै, नैबे गोजौनि ब्रैजों मा सानजाबब्ला जों ब्रै मोनगोन? ब्रै सानजाब सेजों जोङो ब्रै मोनगोन। माने जों मा मोनखो? से मोनबाय ना? ब्रै सानजाब सेजों जों ब्रै मोनदों होमबा जों मा मोनखो? से मोनबाय। सेजों जों माखौ सानजाबगोन? एक्सखौ सानजाबगोन। से सानजाब एक्सजों मा मोनो? एक्स मोनो। होमबा जोंना बेयाव मा जागोन? एक्स जागोन। बेयाव मा दङ? माइनास दङ, माइनासखौ होदो। बेयाव मा दङ? से। सेजों मा सानजाबबा ब्रै मोनो? ब्रै सानजाबनांगोन ना? से सानजाब ब्रैजोंसो जों मा मोनगोन? ब्रै मोनगोन। होमबा ब्रैखौ लिरदो। गोजौआव मा दङ? से दङ, बेजों सानजाबदो। ब्रै सानजाब सेजों बेसेबां जायो? ब्रै जायो। दाना जों बेयाव मा लिरगोन? ब्रैखौ लिरगोन। आरो आसा खालाम बुजिदों, बियो बारा गोरा नङा बे ब्रै। दाना जों बेखौ सल्भ खालामदिनि। बे बिदि जाहैगोन। आरो दाना जोङो नैबे गाहायनिखौ दोनथ'नानै दोननांगोन। आरो जों गाहायनिखौ लिरालासिनो गोजौखौल' लिरनोसै। बेनो जौगानै बिदाब गोबां जाहैगोन। Minus 4 4 x square। बे गोजौखौल' लिरदों दै। नैबे गाहायनि आन्थाखौ जोङो दोनथ'दों। आरो मानि थाखाय दोनथ'खो? मानोना जोङो बेखौ सल्भ खालामफिनोबा जों बेखौनो बे मोनहैगोन। बेनिखायनो जोङो गाहायनिखौ जोङो दोनथ'नानै गोजौखौल' लिरगोन। आरो बेनो जाहैबाय मा? जौगानाय बिदाब गोबां। लाथिख'फोरा मा मा होदोंमोन? से बाय ब्रै दानख' सेनि जौगानाय बिदाब गोबाङा मा जागोन? 4 x square minus x minus 4। आनसारानो जोंना बेनो जाहैगोन। आरो आसा खालामो बुजिदों। जुदि बुजियाखै, फिन खेबसे नायफिननानै बुजिनानै लानो हागोन। गोजोन्थों।